हेल' लोगोफोर, दिनै फिन खेबसेबाव आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव आरोबाव गोदान खन्थाइ भिडिअ लानानै फैलायबाय। खन्थाइनि मुङानो जाहैबाय खाफालखौ दाय दाहो। लिरदोंमोन आं निन्द्र बसुमतारिया। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलाङो। दानिया खन्थाइखौ आवरायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। खाफालखौ दाय दाहो। जिउनि सोमजिफैनाय फारिखान्थि, इयुन जारिमिननि गोनां महरखान्थि, समनि रिफिनाय बुब्लि जिउखान्थि, गाबोनाबो जे सुखु दुखुनि गोसारथि। रिंखाङै देंखोजों मेथाइखौ रोजाबनानै, आखाइ मोनसेजोंनो आखाइ खबनानै, मुलुगखौ रंजाहोनो मिजिंथिखौ लानानै, रुगुं गैयि लैथोआव गोजोमनो दालासै। फामफेवालि बादि अखानि मिजिंखौनो, थरथिंसे दैनि गोजोननायखौ लानानैनो, जिउआव दालुबै जे ग्रं ग्रं बै अख्रांखौनो, नङाब्ला रिमोनलायाव गारलिंगोनबो। मुगाखौ सावदा होसै नों आथिखालाव, बोथोर समखौ दाजरसै दिनैनि समाव, दा गोजावसै दिनै रावनिबो मुं सुनायाव, सुथुरा साग्लोबगोन समनि फाखनाव। गुबुनखौ दाफोला जिउ लामानि सिंजों, गावनि लामाखौ गुबुननि साजों दालाथों। मावनायनि आब्रुथिनि बिबाना गावनिजों, लामा उनसंनाया लानांगोन जे थारथिजों। रानज्रिंनाय बिफांखौ दै दालुबाय दाथासै, थांखिया खारखिबा सोलायखादोसो समै, जेंसि जेंलाखौ बोखारनाया बिबानखासै, होनब्ला गावनि खाफालखौ दाय दाहोसै। गोजोननाय थाबाय नायगिरि बिथांमोननिसिम। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव।